Pilih mampir ke Malik. Ih, Malik kasih tuh karena tuh spot. Ayo, Malik kasih tuh. Hello, खुलुमबाय बयखौबो and welcome back my YouTube channel सन थाम गानसेल' बयखौबो बरायना थाबाय स' लोगोफोर भिडिअ खालामथारा बिराद गोबाव जाबायमोन माने नोंथांमोनाव दा मिथिखागौ आरो दा मा सिचुएसन जाना दङ आरो जेरावबो थांनो हाया आरो न'आव थाबाय थाबा एख' कन्टेन्ट मोना लोगोफोर एख' कन्टेन्ट मोना स' दिनै आं मोनसे भिडिअ खालामनो नागिरदों आरो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था स' दिनै भिडिअ ब्लगसो जागोन थ' नै एकदम मानसियानो गोसोम जाजोब्बाय एकदम नै आखाइ आथिंफोरा एकदम न'आवनो दा साननैसोआ खामानि मावबाय दं आरो ओरैनो सान्दुङाव ओंखारबाय दङ माने सान्दुङाव खामानि मावबाय दं नै दारि सारि लावलांबाय आरो एख' साफा खालामाखै आं स' बिराद जाब्बा जुब्बायैनो दं आङो स' लोगोफोर दा माने आं मोनसे ब्लग खालामनो नागिरदों आरो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जायो दिनैनि ब्लगआ माने एसे हिटबो जानांगौ आरो माने दिनैनि भिडिअ माने आं माने गथ'फोरजोंसो एसे इन्टारेस्ट खालामनो नागिरदों आरो माने होनबा थाइजौ खाजि जानो नागिरदों जों थाइजौ खाजियाव माने थाइजौ खाजि माने चेलेन्ज आरो थाइजौ जानाय खाजि स' नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो स' आं दा थांबाय दं थाइजौ हाननो स' थाइजौ बिफाङाव गोजानावसो बेयाव हाननो थांबाय दं दा आङो हारसिं इसोर थांग्रोबाय आरो दा स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था माने सिटबो जानांगौ आरो दिनै माथो खालामबाय थानो एकदम न'आव बरिं जेरावबो थांनो हाया दा मा खालामनो दा कर'नाया माला जोबबावगोन हाग्रा गैजाथारलै बारा ओइ लामाया अबेखैलै लामाया अबेखै सान्दुं गोसाथार एकदम नै हाग्राबो एकदम हाग्रा गुदुथार ओइ लामायाथ' अबेखै मारलै नोंसोर अबेखै फैनाय ए जों दा नै थाइजौ खावनोसै फैदों जों खावनो थाइजौ खावनो फैदो ओइ थाइबेसे मोनखोरा थाइजौआलाय मालायजोंनो बांसिन जागोन दे हले सिरि सिरि हान Oke. थ' दा नै थाइजौखौ दा जोङो हाननोसै गाखोनोसै थ' दान्दाबो गैया नै बिसोरनो गथ'फोरा दा थाइजौ गाखोनो नागिरदों बिसोरो दे गाखो फटाफट मालिक फैगोनलै No. थाइजौ खावनोसो फैदोंलै खावनासै जों थाइजौखौ माबोरै गाखो एसे गिदिर गिदिर नायना हानखालै ओइ मोजां गाखो बोरैबा गोलैगोन दे नै बिथाङा खनग्रा नै ओइ बबेखिनियाव थाइजौआ हानदो इखिनियाव हानदो नेयो खन थाइजौ जानो गोसो हिट जागोन आरो जानो जाबाय ओंखारदो सानैबो ओंखारदो लेमके खायोगा नागिर इफोरावनो गोलैला बायदोंमोन मोख्रायो मासे दा जायोथ' लादो जाबायानो नै फिक्कासा लबराथ' नै गोदोनायावनो थाखायो माबायदि थाइजौआ गोदै गोखै गैया दा र' दा सोर जानो हायो नोंसोर साथामनि भितराव सोर जानो हायो दा नायगोन दै ना हानाय बायदिबाथ' आंनो हाथावथाव वा नाम्बार खानाया जानायाव लबराथ' गोदोनायाव थाखायो एकदम मोसौ सिखाव रखमसो मानसियानो नै आंजों लोगोसेयाव सोर दं नै नोंथाङा दाख्लैनि भिडिअखौ नायदों जानांगौ स' नै दाख्लै नै बिथाङानो दाउ गाबनाय अमा गाबनाय बिनो गाबदोंमोन स' बिथांखौ दायो गाबनो होगोन र' दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दा दसे उनाव खोन्थागोन स' बिसोरखौ साथामखौबो दा गासिखौबो इन्ट्रडाक्सन लाजोबगोन स' नोंथांमोन दा खिथाथ' आरो दा एसे गाबनो होगोन दा माने एसे साथामखौ जों माने थाइजौ सोर साबसेस बांसिन जानो हायो दाना नायगोन माने चेलेन्ज आरो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था ओइ थ' लादो थ' मालिकआ फैगोलै माबा
Leo abi. Hai deh Pak Buah. Ang laben niku. Lah thase nang thaini la thase. Ang disturb deh. Tuh, lagun tuh. Tuh, malika situ. Kari malika situ karan tuh. Malika situ. दा थाइजौखौ लाना फैबाय जों नै मालिकजों इसानाव थाइजौखौ लाना फैबाय थांनानै जाहैनोसै थ' नोंथांमोननोबो देखायलांसै आरो थाइजौ जानाय चेलेन्जखौबो देखायनोसै थ' आरो नैबे बिथांखौ दाउ अमा गाबनायखौबो गाबनो होनोसै थ' बिथांनि मुङा मा क्लासाव फरायो सब बेखौबो बुंनानै होनोसै दा बा थाइजौ जाग्राफोरा ना नोंसानि फिथाइ सोर सासे हागोन बायदि हागोन बायदियाथ' आङो नोंथ' एक्सखाने थ' आङो दिनैसो फार्स्ट थाइजौ जाहांदों आं थाइजौखौ आं माने दाङाखैमोन आं दिनैसो जाहांदों आरो दिनैसो बेनो फार्स्ट आरो थाइजौनि टेस्टखौ लानोसै दिनै माबायदि दिनैनो फार्स्ट थाइजौ जानाय आंखौ बारा गोखै जानो हाया आंखौ एसेयावनो हाथाय खोयो आंखौ एकदम सान्दुं गोसा एकदम सान्दुं ओंखारनो मानसिया गोसोम जालांखाबाय जेबो नङा We are eating mango. And नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो थाइजौखौ लेमसै दा जोङो दे थाब लेबदो जानांसिगौ गथ' दा जानो जाबाय नै थाइजौआ थाइजौ जानोसै गोजा जालायदों दे नोंसोर जादो सोर जाखाङो 1 2 3 नोंथांमोना लुगैदों जानो हागौ जेनबाय नै फिसानिया सेसानिया जेनबाय ये दोनों हार गया और मैं जीत गया सोलायो सोला नै बेबो जेननायनिफोरखौ सुनांबाय बे बिथाङा दानिया जेननाया सुदो दे दसे फोरानदो सान्दुङाव दा नै जोङो थाइजौ जाखांबाय थाइजौखौ जाखांना जिरायबाय जों बिफां सिङाव सान्दुं गोसाथार एकदम दा सोर देराखै नोंथांमोना नुखाबाय जानांगौ जोंना सासेया माने खारखाबाय आरो माने जेनबाय ना जेननानै माने गिनानै खारखाबाय माने जायनो जेनो सल' खननांगौमोन आरो थोरसि लथाखौ सुनांगौमोन आरो इनोमोन दा सुनानै खारखाबाय आरो इयो सल' खनजानो गिनानै खारबाय दा जोंहा नोंथांमोनखौ नै आंनाबो बिथांमोनखौ एसे फोरमायना होनो नागिरदों आङो बिथांमोननि मुङा मा आरो बिथांमोना मा रोंगौ आं एसे फोरमायना होनि थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था फार्स्ट थाइजौ जाखांनाया बेनोमोन नै बेनो बांसिन जादों थाइजौखौ बिथांनि मुङा नोंथांनि नाम खोन्थानो हागोन खुलुमबाय आंनि मुङा मुसि दैथुन नार्जारि बेनो फार्स्ट बेनो हाइस्ट जाबाय आरो माने आंनि सायाव बांसिन आंथ' इसेल' जादों आरो आं ओंखायनो बारा देखायासै बिनिमोन फार्स्ट थाइजौ जानाया थ' दंनि आरो बिथाङा एसे माबा रोंगौ बिथाङा दा देखायगासिनो आङो थ' नै बेखौ आङो दहायनो बुंखाबाय भिडिअआव माने बिथाङा माने मा रोंगौ होननायाव दाउ अमा हांसो बायदिसिनानि गाबनो रोंगौ बिथाङा बे बुंनो नागिरखाबाय दंमोन आङो दा बिथांखौथ' एसे बुंना होनो खोन्थानोसै थ' बिथाङा दा बुंलांथोंसै थ' मा गाबनो रोंगौ आं दा सोंनि थ' नै नोंनि नामा मा नाम आंनि मुङा मुसि तपन बर' नों मा थाखोआव फरायो आङो दा क्लास 8आव फरायो क्लास 8आव फरायबाय दंना ओमफ्राय नोंथाङाथ' दा दाउ अमा बायदिसिनानि गाबनो रोंगौ जिब जुनारनि आरो मा गाबनो रोंबावगौ नोङो फेसा एम्बुनि मोननैसो गाबनो रोंगो आरो न'नि दाउ लकेलनि फिसानि गाबनो रोंगो आरो दाउ खौवौनि गाबनो रोंगो आरो दाउब' गरानि गाबनो रोंगो बेखिनियानो गाबना खोन्थालाय एसे एबार आं गिबियावनो हांसोनि गाबनो नागिरदों जागायनोसै
एबार आङो फारं गाबनो नागिरदो सेकेन्ड बाराव जाबाय एबार आङो दाउथु गावलिनि मोननै जार गाबनो नागिरदों गिबियावनो आङो फार्स्टनि गाबग्रोनोसै एबार आङो सेकेन्ड गाबनोसै एबार आङो आरो दाउ न'नि दाउनि गाबनो नागिरदो बावलायबाय दे न'नि दाउ बिमानि माने फिसा लांगुरनाय आरो आङो बारा गाबबावनो नागिरदो दाउसा फिसानि माने माने दाउसानिया बारा जर जाया माने मार लासै जादों एबार आं आरो गाबबावनो नागिरदो अमानि बेखिनियानोसै थ' दा जोबथ'बाय अमा गाबनाया दोनथ'नोसै भिडिअखौ थ' उनफोराव आरो लोगो मोनबावलायसिगोन थ' फंबायजों माने रोजा रोजा साबायखर थाबाय आरोना बिदिनो उनाव जौगालांनो हाथों आरोना बिथाङा बिदिनो थ' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों थ' नोंथांमोना सिगांनि भिडिअआव नायबा नुगोन थ' आं दाउ अमा गाबनायनि भिडिअखौ आं सिगाङावनो आगारखाबायमोन स' नोंथांमोना नायाखैबा थांना नायबानो जाबाय आरो दा आङो दा ओरैनो ससेखौल' खोन्थानाय जाबाय स' नोंथांमोना नायदो स' बिदिनो आरो नेक्स्टआव बिदिनो भिडिअ लाबोगोन नायलांनायनि थाखाय माने रोजा रोजा साबायखर थाबाय स' नोंथांमोना उन्दुब्ला मा खालामनांगौ लाइक साबसक्राइब आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामबानो जाबाय दे लाइक कमेन्ट खालामनाबानो जाबाय गोजोन्थों गोजोन्थों बे भिडिअआवनो दोनथ'नोसै ने भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय बाय बाय